खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब बे समाव आं दङ चिरां जिल्लानि नैबे काजलगावआव थानाय बिपिएफनि मावखुलियावहाय एबा बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार आरो दरं उदालगुरिनि बिजाथिखौ फोसावनानै होबाय बेहाय क'क्राझार बियाबनि थाखाय बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिनि मुंखौ फोसावदों दा बे बेलायावहाय चिरां जिल्ला बिपिएफ मावखुलियाव बरायनो थाखाय थियारि दा बे समाव आङो चिरां जिल्ला बिपिएफनि दैदेनगिरिफोरनिफ्राय मिथिनो हागोन नोंथांमोना दिनै खाम्फा बरगयारि बिथांखौ बिजाथि महरै मोननो हानानै माबायदि मोनदों गोसोआव जों जोबोद रंजानाय दं आरो जोबोद गोजोननाय दं आरो जों चिरां जिल्लानि बिपिएफनिफ्राय हाग्रामा सारनो जोंनि गोसो इसिंनि गोजोननायखौ जों बे समाव जासिदों जों लुबैनाय आरो जों हामजानाय केन्डिडेटखौ होनायनि थाखाय आरो जोङो बिनि थाखाय मावनो एकदम फुरा रेडि जानानै दं दा बे बेलायाव बे क'क्राझार बियाबनिफ्रायनो कंग्रेसनिफ्राय गौतम मोसाहारि आरो बिपिएलनिफ्राय एमएलए जयन्त बसुमतारीखौ बिजाथि महरै फोसावदों बे बेलायावहाय सानै बिजाथिनि गेजेराव सोर सासेजों जुजिनाया जागोन होननानै सानो जुजिनायाथ' जों खाथिनि जोंनि डिस्ट्रिक्टनि जाया दं जयन्तजों जानो हागौ बिपिएलजों खिन्थु बियो बिदि जाहैद्रायनाय नङा जोंबो जोंनि हिसाबै जेरैबायदि मावनांगौ जों दङ गोजोननाय थाबाय दा आं बेबायदिनो आरो गुबुन सासे दैदेनगिरिनिफ्राय मिथिनो हागोन नोंथाङा माबायदि मोनदों दिनै खाम्फा बरगयारिखौ बिजाथि महरै बिराद मोजां जों बयबो सिगाङावनो नोंथाङा बुंलांबाय एक्सुवेलि जोंनि पार्टिनि जे वार्कारफोरनि जे मोनसे गोसोनि साननाय हास्थायनाय बेखौ दिनै हाग्रामा महिलारिया खाम्फा सारखौ डिक्लेयार होनानै जों बयनिबो गोसोखौ गोजोननाय लाबोबाय खामानि मावनो मोनसे मरेल कारेज होफैबाय जोंनि देरहानाया बिपिएफ हान्जानि देरहानाया निश्चित जाबाय जों दिनै बिराद मोनसे गोजोननाय थाबाय बे समाव आङो खावलायगोन नैबे समाव काजलगावआव थानाय बिपिएफनि मावखुलियाव माखासे बिपिएफनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा फरायनो थाखाय थियारि जादों आं आइजो मावथि बिपिएफनि बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन दिनै खाम्फा बरगयारि बिथांखौ क'क्राझार लोकसभा बियाबनिफ्राय बिजाथि महरै मोननो हादों नोंथांमोना माबायदि मोनदों गोसोआव मोजां मोनदों फैबाय थानाय समाव बिपिएफ जाना माबायदि खामानि मावनो सानो रायजोफोरनि जोङो बिराद जौगानाय माने मानसिफोरखौ लाबोनानै जोङो जोंनि मोजांनि थाखाय मावलांफिनो आरो जोंनि गासिबो मोजां माबाखौनो जोंनो दैदेनगिरिखौनो नांगौ नालाय मोजाङैनो जों मावनानै ओंखायनो खस्थ' खालामनो दा नुनो मोनबाय नोंथांमोना साफ्रोम माने बिपिएफनि मावथि सोद्रोमा नैबे चिरां जिल्लानि बयबो खाम्फा बरगयारि बिथांखौ बरायनो नेगासिनो दङ दा आं बिदिनो गुबुन सासे मददगिरि बा बिपिएफनि मावथिनिफ्राय मिथिना लागोन माबायदि मोनदों दिनै खाम्फा बरगयारिखौ बिजाथि महरै मोननानै गोजोननाय मोन्दों मा फोरमायगोन माने बिदिनो आरो सारखौ देरहानानै नुनानै गोजोननाय मोन्दों गोसोखौ मोजां मोन्दों देरहागोन होननानै 100% देरहागोन होननानै मिजिं दङ देरहाथारनांगोनबो सारा थारैनो नुनो मोनबाय नोंथांमोना बिपिएफनि साफ्रोम दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरनि गोसोआव दिनै मिनिनाय नुनो मोनदों खुसि खाम्फा बरगयारि बिथांखौ बिजाथि महरै मोननानै दा बे समाव आङो जोंनि केमेरामेननि थासारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायबावबाय नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि बलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।